যে বুবাগ্রানি ফতুনো লাথিরিবই বুবাগ্রানি ফতুনো সগই বুবাগ্রানি মাংপ্লিनो लाजिमां सिंसा खालायै जे बीजेपी कताल र जे लाजिमां सिंसा खालायमानि अब आं व्यक्तिगतभावे ताई जोंनि त्रिपुरा मथानि उंगै आबनो सेलेंगो आबनो कन्डेम खालायो आबनो जाजागिया उंगै आंनावनि मिडिया दै सानानै मुसुंगो कारण तानि बागै हेंकै जे बरक मियावो बुबाग्रानो लाजिमां सिंसा खालायका लाथिरक दिखा बिनि मांप्लिनो अचरायनि मुमुंगाय चंद्र जमातिया हिने आं खोनाव अचराय बेंगालुरु सिकिउरिटी गार्ड बुनि जुता दुकाने दबरबो तंथं हेंकै आबो मियावो आबो खाय चिनि टीपीएफ नि चिनि पाताल कन्यानि बदल कताल बीजेपी ओ हाबैनाय आं जे नुगमानि कसाम बीजेपी र कुनो दिन कुनो नेतृत्वनि ऊपर कुनो नेतानि ऊपर कुनो बुबाग्रानि ऊपर अमतै खलाया बा बीजेपी नि आइडियोलॉजी केर कुनो नेतानो बो लाजिमां सिंसा खालायनानि अमतै कुनो मानिसकता करै किन्तु अर टीपीएफ नि इंगय पाताल कन्या बीजेपी ओ थांगय आफुरन निसिमि बीजेपी ओ जे जुंगजालंग मानि आफुरन सिमि बीजेपी ओ बंनि मिसिंग मिसआंडारस्टैंडिंग मानि आं खोनावो विभिन्न सोर्स टुई विभिन्न रिलिभेन्ट सोर्स टुई आं खोनावो जे पाताल कन्या जमातिया बरं गोनांसिनि एमपी रेवती त्रिपुरा ताई अरबो जे सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर दारामपद जमातिया बरक पाहारो जदि मीटिंग मिছিল खालायना थांका हंकाय पाब्लिक रक बरक न बादारिबो रिएक्शन दियो तान बागे हिंकाय बंनि थानि पाब्लिक रक सिनि त्रिपुरा सारक जे आसामानि बरक मुंसा खालाया खालायमालिया बरंस जे बरक जुंगजाल खालायनाय जे बरक दफानि बुमुंगै लाजिमां सिंसा खालायनाय पन तुई तुई न तमसा सिकारी हाहाय सिकिउरिटी तुई तुई ओ बुरिमानो त्लां त्लां थांमानि बागै ताबु बरक न पन्त पाब्लिक र पाहार ताकासा देखिनो मिया आं किसा सोर्सटि खनाका बीजेपी नि बिसिं तुई न बरक पार्टी अफिसा आसुगै बरक सालायका जे इ बुरिमानो जदि पाहार रहमान बागैसे सुमो लाजिमां सिंसा अब बंनि पार्टी नि पॉलिसी आवन बागै न बंनि पॉलिसी बै बरक चलिनाय बंनि पार्टी नि आइडियोलॉजी बै बरक चलिनाय सिनि पार्टी नि आइडियोलॉजी बै सुं चल्यो किन्तु ताबो अर कायसा हायसे जे बरक रक त्रिपुरा राज्यवो जे बरक रक इ हावो जे बरक रक इ दफानि बरक रक न बुबाग्रानो जदि साया हामिया चुगिया हिनाय नाइसलेबै जदि तंग हंकाय बिनि फटोरंनो सबै तंग हंका आबो बेलाय दुःखजनक ब्यापार मिया विभिन्न बर आनबो काबै फुन खलायका किन्तु मियावो अब बुबाग्रा क्लियर साइडखा बिनि भॉइस मेसेज साइडखा बुइजेसा खलाय फानो अबनि कुनो रिएक्शन तारिदि अबनि कुनो पाल्टा जवाब तारिदि अबनि कुनो डैमेजिंग कुनो अभाय कुनो जात कुनो तासारि नै साइडखा आंगर व्यक्तिगतभावे नुगमानि बुबाग्रानि जे मेसेज बुबाग्रानि ओ जे वानसुगमु आगेबो बन खुमुलुंग दागा चपा खलायपुरु बुनाखा आनो बुदि ताइबो जे आनो डिस्टार्ब खायनाय रग्न अमति कुनो डिस्टार्ब ताखलायदि नि सामानि दं ठीक अमति हायन बाक्सा सावो आंबो नुगमानि के व्यक्तिगतभावे जे जिसु ख्रिस्ट जेसु क्रुसिफाइड उंगन नायप्रु जिसु ख्रिस्ट जेप्रु कांटा बुजांना नायप्रु जे बाराब्बास बरक खामियानो का फियोग दि जेल दि जिसु ख्रिस्ट नखाय आबो बन क्रुस कांटा बुदि हिमा हाय बुबाग्रा बो हायनो जे जिसु ख्रिस्ट जेमन सावो बरक साया सियांगसे आनि बिरुद्धे नांगो हिमा हाय इ बरक रक आनि बिरुद्धे जे नांनाय आनो जे दागा चपा खालायनाय आनि पुतला जे सबै लाजिमां सिंसा खालायनाय बंनो नाकारदि बंनो माब्रिदि बंनो कुनो रिएक्शन ताखलायदि बंनो बुओ तगो ताखलायदि नि सामानि अनेक बरक साव आनो तिनिमुसा आबो एमन बाबे बखाकुवार कतर हिंकाय आबो जदि ब अमति साया हिंकाय तैबो जुं जालंनाय आबोनि बागैनो अमति बखाकुवार कतर फुनुगमानि आबो पार्टी नि बखाकुवार कतर फुनुगमानि बिनि बदल नि बरर बखाकुवार उना नांनाय बिनि बरक बिनि पार्टी नि बरक जों जे बुबाग्राना फलो खालायनाय बरक जोंबो अमति खालायनो जत्त कबागनानि जराबा के नबो ताबो काखलायनानि जराया ताबो बफा कुंसुया जरावो वा 25 टा नंगे एक कान्दी हिनो
25টা পুংয়া হংকাই ওয়া বসক কসনবো ওয়া কিসা হামিয়ানো বফাগ্রি মানে হাহাই তাবো ম থাসা সাবদানি জরাবো যতন ফাইবাইদি হিমান জরাবো যে বরক সান্তাল তংনাই মুন্ডা তংনাই লেপচা তংনাই যে বরক রক তাবো সতনামি হি তংনাই সবর হি তংনাই বরক পঞ্চায়েত চুমো থানসানি মারিবো চুমো ইয়াপ্রি গদালনান মুসুङो हनै क्लाइ किथि क्लाइ क्लाइ तंमान जरावो जे बरक क्लाइ का हंकाय आबो बरक बखाबै क्लाइयाना बरक बारां रिजाबै दे क्लाइका नरक अमति साका हंकाय नरक न अमति उपहारिने हिंदे साजाका आबो जरासे कक सानाय आव बागने बरनि बिसिंति कुनु ताइ रिएक्शन क्लाइनानि कुरै नेगेटिव कुनु एक्टिविटीज क्लाइनानि उचिदिया जेनि यांगो अमति कुनु रिएक्शन कुरै किन्तु जे बरक रक अमति क्लाइनाय बरक तै केबो सकमना नांगया अपनी अपनी से बस सकमा जाक थांनाय आबनि बागैनो खापानि ताखुक ताइ बुखुकसं जतन बुजियो आं नंनि मीडिया से सानानो मुसुङो नंनि मीडिया नि बिसिमति जत्त बरकनि थाने साना मुसुङो आयांगो किल्ला फाइसिं दुलुमा फाइसिंगो राजानि फुतला सका माने अरो सुरमा विधानसभा केन्द्रनि बाय इलेक्शन न बाबुराम सतनामिनो गोबां बुथ बाय पाइरि सिदिगनि सामानिसे अरो बीजेपी पर्यन्त अब ख्लाइमान चालिया हिनाय बिखुब्द बीजेपी रक तिनि आने अरो फायो आने फुन ख्लायो सुं अरो वानजितो फानि बरक फानो सुं बीजेपी बुथ दिलिया सुं म थानानो बुथ दिनाय हिसाब अब बुइजे सुं नेगेटिभ ख्लायो चिनि पजिटिभ अब सुं साबो उ सापे बर माने हाहाय अबिसाब रिवय नंताकलाय थैदि हंकाय अबसर हुगनि माइमान माहायसे अब आवन बागने ताखुकते बुखुकतं नेगेटिभ नि जे पजिटिभ ख्लायनाय सायानो जे चारिति सानाय हानियानो काहाम ख्लायनाय अब से लीडरशिप जेबरो कसगै तंनाय बन कबागनाय अब से लीडरशिप अब से बसं अब से थानसा अब से खातरमानी बुबागरा एमन जेनि बिनि शक्ति बुबागरा एमन बिनि बखा जत्तन तुइदुलै कबागै तंमानि जरावो केबो जदि याप्रि कासले का गाबो गंनि बेपार किन्तु ताबु कबागमान जरावो थानसांमानि जरावो नुं जदि हाइ ख्लाइ तंहाकाय निनि तालिका बायनो आवन बागैनो फाइनाइ सालो रेक्टिफिकेशन उंजाथुं ताबुक नुखा आरो जे चंद्र जमातियानो आरो बुइनि दफानि बरर खुमत्रां रिवय खुमाला रिवय जयदनि रिवय बन कबागै मतम सुइतलांमानि आबो आंखाय नुबानि मातारबारिवो पुनताना फुरु खुमत्रां रिखागाय दाक्ति तांजांमा हे तांजांना आमतिसे नुक्सिबले आबनि बागैनो जे बरर वाक पुसिवो वाक पुफुंख्लाय मिहिमै चारि खांगाय बन दाक्ति राथाना बागैसे दाक्ति राथारे बन शान्तिर बाजार फांनानै माहायसे ठीक आमति हाय आं नुकजागो जे बरक र निनि दफानि बुबाग्रा न नुंला जिबां सिंसा ख्लाइका बुइनि दफानि बर रखाय न बामसावै मतमसु अब तांबा अब हरतासे गिरुख्लाइ माने हाय अब ताइसा हर केरोसिन दुख्लाइ रि माने हाय नरक बाय नरक थैलाइ दै नि माने अब जदि बुजिया हंकाय बनि तालिका बाय तालिका अब फाइनै सालो बलंनि मयनानो रुतुबुइसे हरि कृष्ण फुरुमै मथाङै तनि माने हंकाय बलंनि मसानो रमैसे सार्कास मसागै रान आजि तंमान हंकाय ओ चंद्र जमातिया सं ओ बुबागराना चाया हिनेरे बरक सालचाले बुजिनाय सालचे एमन दिने बुजिवानो जे दिन बताय यगलियानि जराव हंकाय जे दफाबाय ब कबाग जागो ताबो ओ दफाबाय न बताबो उस्तानि जाफुरकाय आफुरका बखनाय साइजो बा कामना कल्पना जमातियानो सीपीएम नि जे चीफ मिनिस्टर मानिक सरकार ने बिहि बेंगालुरु दे नाकि हैदराबाद तलांगय काहाम कुनुं ख्लाइ तलांगय सारि कानि माथांनाय हिबानिसे कुनु मते कष्ट ख्लाइ सारि कानबो कुनु दिन अ कल्पना जमातिया रिगिनाय सारा सारि कानिया उलतलांग थांमानसे कुठिसे तुइ फाइबले कि निकल निको कुरिखा पोस्टमार्टम ख्लाइसे सिमालुं तलांग बले ओ जिनिस रकि चंद्र जमातिया पखा आबनि जवाब ओ जे कल्पना जमातियानि नगो थांगायनो बिनि बसारो बिनि बसाइसं काप काबै साबले आबनो पगै थांगायसाया आबनि बागैनो मायुंनि दाम मायुं सावो कराइनि दाम कराइ सावो अब सालसा बरनो बुजिथं सालसा बरबो बुजिफाइनाय बुजिथं हुनैनो जत्तन आं कबगै आनि कग्न अरनो कसार सिनु जत्तन थांसा ख्लाइ तंनाय माने जराव केबो याप्रि ताकासलि सातो हामबाय।